खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनास्रि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गोदान एबसु दानांगौनि गोनांथि गैया आरो थाखानाय आफादनि दैदेनगिरिफ्राबो बिजिरना नायनांगौनि गोनांथि दं, बुंदों मिहिनेश्वर बसुमतारी। रायजोनि गोबांसा एसपिनि देहायाव कभिड पजिटिभ। आलफा दैदेनगिरि जीवन माराना जामिनाव मोनबाय। आसामनिफ्राय फानहरजानाय सा 11 लेबारफोरखौ गुबुन रायजोआव बोखांदों। कार्बि आंलंआव 10 कौटि रांनि हेर'इन हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गोदान एबसु दानांगौनि गोनांथि गैया आरो थाखानाय आफादनि दैदेनगिरिफ्राबो बेखौ बिजिरना नायनांगौनि गोनांथि दं। दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंना बे बाथ्राखौ बुंदों बर' कछारी अइलपार अट'नमास काउन्सिलनि सुंदोयै BKWACनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारीया। मिहिनेश्वर बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव बेखौबो बुंदों दि जों बयबो रोखा जानाया गाहाम, बड'फानि समावबो एबसुआ गावदोंमोन, नाथाय जों बेवहाय माबादि रोखा गोखै मोनबोदों बेखौ बयबो मिथिलायगौ। दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनि बर' हारिनि सिनस्रि बिथ' बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनिनो मोनसे सम्पद। बेखायनो जायखिजाया जाहोनानो फैयाथों मानो एबा जायखिजाया थासारि आरो हालोदानो फैयाथों मानो, दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि आफादखौ मोननै मोनथाम खालामनाय एबा बोखावनायनि बाथ्राया माब्लाबाबो फैनो नाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसेयानो थानांगौ। बबेखानि दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोननै खालामनो नागिरनाया माने बबेबा राजखान्थि हानजा एबा राजखान्थि प्लानफोरा राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बाहायनो नागिरनाय होनना बुंनांगोन होननानैबो मिहिनेश्वर बसुमतारीया खौरांगिरिनि मेलाव बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादखौ माखासे दिगाव नोजोर होना माखासे मानसिया गोबां बाथ्रा बुंबाय। जाबादि अजदफोर होदों बेफोराव सैथोथि दंना गैया बुंजाग्राफोराबो नायबिजिरना नायनायनि सम फैबाय। सोरनिबा अजद होनायफोरखौ गाज्रि मोननायनि बाथ्रा गैया होननानैबो मिहिनेश्वर बसुमतारीया बुंदों। मख'नो गोनांदि सानजारि नोगोर चिमेनसाफुरियाव थानाय BKWACनि गाहाय मावख'आव दिनै BKWACनि एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मेल खुंनाय जायो। एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मेलनि उनावनो काउन्सिलनि खामानि मावफुंनाय आरो बिथांखिफोरनि बागै सावरायनायजों लोगोसे मावफुं सोद्रोमाफोरनिफ्राय रिपर्ट लालायनाय जायो होनना BKWACनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारीया खौरांगिरि मेलाव फोरमायदों। मागो फोरबोनि बोथोराव आसाम पुलिस बिफाननि गेजेराव कभिडनि उदखार। रायजोनि गोबांसा एसपिफोरनि देहायाव कभिड पजिटिभ। सासेनि उनाव गुबुन सासे एसपिफोरखौ कभिड गाग्लोबदों होननानै खौराङाव मोन्दों। रिपर्ट बादिब्ला दासिम आसाम पुलिसनि स्पेशेल ब्रान्चनि एसपि बिपुल दास, लखिमपुरनि एसपि बेदान्त माधव राजख'आ, सनितपुरनि एसपि डिपि कनवाट, CIDनि एसपि प्रणब जयति गोस्वामी, बाक्सानि एसपि राजेन सिंह, गवालपारानि एसपि VP राकेश रेड्डी, चौडियानि एसपि महनलाल मीना आरो करिमगन्जनि एसपि बद्मनाभ बरुवामोननि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हादों। नगावनि एडिशनेल एसपि तुब्र बरानि देहायावबो कभिड पजिटिभ मोनदों होनना मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आसाम पुलिसनि एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस ADGP हिरेन नाथ, इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस IGP सत्यराज हाजरिकामोनहाबो कभिडजों गाग्लोबजानाय। ओरैहाय रायजोनि माखासे एसपिफोरनि RT-PCR टेस्टनि रिपर्ट फैथ'वाखै। बबेखानि RT-PCR टेस्टनि रिपर्ट सौफैजोबनायनि उनाव कभिडजों गाग्लोबजानाय रायजोनि एसपिफोरनि बिबाङा आरोबाव बांबावनो हागौआ रोखा। मख'नो गोनांगोन दि दुलियाजानाव आसाम पुलिसनि एसपिफोरनि सन्मिलन खुंनायनि उनावनो गोबांसा पुलिस अफिसारफोर आरो जवानफोरनि देहायाव कभिड-19 बारदेरदों आरो आसाम पुलिस बिफानाव कभिडनि उदखारि सोमजिदों। अदेबानि आसाम पुलिस बिफानाव उदखार खालामजानाय कभिडआ अमिक्रन नंगौना नङा बेनि बागै बे खौरांखौ सुजुनाय समहालागै जेबो सुलुं मोननो हायाखै।
मागो दमासि फोरबोनि सिगांजों आलफा दैदेनगिरि जिबन मराना जामिन मोनबाय। NIA नि बिजिरसालिया आलफा दैदेनगिरि जिबन मराननि जामिनखौ गनायथि होबाय। मिथिनो हानाय बादिब्ला बिजिरसालिनिफ्राय जामिन मोननायनि उनावनो तिनिसुकिया जिल्लानि काकपटार उबन गामिनि गुनतर एबा जिबन मराना दिनै फुंनि 8 रिंगायाव जोबथेसालिनिफ्राय उदां अख्रांनि सिङाव ओंखारबोयो। मख'नो नांगोन दि उदां आसामनि सिमा आरो थांखिखौ बिखायाव लाना 1984 मायथाइयावनो थिउरिया आफाद आलफायाव हाबहैदोंमोन जिबन मराना। आलफानि थाखाय गावनि जिउनि गोलाव सम बाउसोमनाय जिबन मराना राङारि नेहाथारि मेजर जेनेरेल मासि लानानैबो आलफानि खामानि मावबोना उननि समाव आफादनिफ्राय आजिरा लाना गुबै लामायाव फैफिनदोंमोन। जिबन मराना 2021 मायथाइनि 30 एप्रिल खालि आलफानिफ्राय आजिरा लाना उदां अख्रां सिङाव आरो गुबै लामायाव फैफिनदोंमोन आरो बै समनिफ्रायनो जोबथेसालियाव दंमोन। आसामनिफ्राय फानहरजानाय 11 लेबारफोरखौ गुबुन रायजोआव मोजां देहायाव बोखांदों। आसाम पुलिस आरो अन्ध्र प्रदेश पुलिसनि जथाय अपारेसनाव 11 फानहरजानाय लेबारफोरखौ बोखांदों। अन्ध्र प्रदेशनि कृष्णा दैमानि पुरापाकन्द दिपनिफ्राय 11 असमिया लेबारफोरखौ बोखांनो हादों। रिपर्ट बादिब्ला मरिगाव जिल्लानि लाहरिघाटनिफ्राय केरालायाव खामानि नागिरना थांनाय 11 लेबारफोरखौ अन्ध्र प्रदेशनि दालालनो फानहरदोंमोन। बबेखानि बोखांनो लानाय असमिया लेबारफोरखौ मरिगाव जिल्लानि लाहरिघाट थानानि बेन्दोंआव थानाय बरसला आरो नगाव जिल्लानि कुसुवाली थागिरि होनना सिनायथिदों। रिपर्ट बादिब्ला असमिया लेबारफोरनि मबाइल फन, जि-जोम आरो लोगोआव थानाय गासिबो रांखौ सेना लाना कृष्णा दैमानि मोनसे दिपआव ना हमनाय खामानियाव थिसनना दोनदोंमोन। नाथाय बिसोरनि गेजेराव सासे लेबारा जब्द खालामजानाय मबाइल फनजों गासैबो जाथायखौ न'आव सिरियै खिन्थाहरो आरो उननि समाव आसाम पुलिसआ अन्ध्र प्रदेश पुलिसनि मददजों गासैखौबो बोखांनो हायो। कार्बि आंलंआव गोबांथार बिबांनि ड्राग्स कनसाइनमेन्ट हमदों। कार्बि आंलं जिल्लानि लाहरिजानाव 1.5 केजि लिरथायनि हेर'इनजों लोगोसे सासे ड्राग्स पेडलारखौ हमदों। बबेखानि लाहरिजानाव पुलिसआ बिफाना हमनो हानाय हेर'इननि बेसेना खमैबो 10 कौटि रां जागोन होननानै मिथिनो हादों। कार्बि आंलं पुलिसआ स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै सिग्रोमो आरो मणिपुरनिफ्राय फैनाय गंसे ट्राकनिफ्राय 1.5 केजि हेर'इनखौ हमना मोनो। 110 थर साबोननि पेकेटआव सोनानै लाबोदोंमोन कौटि रांनि हेर'इनखौ। हेर'इनजों लोगोसे हमजानाय ड्राग्स पेडलारखौ दीपक सेट्री होनना सिनायथिदों। मख'नो गोनांदि कार्बि आंलंआव कौटि रांनि हेर'इन हमनो हानायखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गावनि अफिसियेल टुइटाराव टुइट खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।